खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनाबिलिनि बड' एसएम आपडेटआव बरायबाय। दायो आङो नोंथांमोननि थाखाय माखासे गोनां खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना फारियै जोबजासे नायलांगोन। सेथि खौराङाव दङ बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होजोबनो सोरखारनिसिम मिरु मुंख्लं बड'लेण्ड नखरारि आफादनि दाबि। आसाम हादरसानिफ्राय गावस्राबोनानै आलादा हादरसा बड'लेण्ड सोरजिनायनि मिजिंजों सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बर' जोहोलाव जोहोलावजोफोरनि नखरनो सोरखारा फोसावनाय 5 लाख रांखौ थाबैनो होजोबनो खावलायदों मिरु बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा। बर' हारिनि रैखाथिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावलांनाय बर'नि जोहोलाव जोहोलावजोफोरनि थाखायनो बर'फोरनि गेजेराव गिबियाव बिएसि, नैथियाव बिटिसि आरो थामथियाव बिटिआर गासै मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय दुखुनांथावदि बे बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा मुंख्लं जानाय नखरफोरनो अनसुंथाइ महरै 5 लाख रां होनो फोसावनायखौ दासिम मोनजोबनो हायाखै होननानै मिरु बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि गाहाय नेहाथारि मागराम बसुमतारिया अजद दैखांदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बर' हारिनि राजखान्थि मोनथायखौ मोननो आलादा हादरसा बड'लेण्ड सोमावसारनायाव गासै सा 2626 बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ खोमानो गोनां जादों। नाथाय बेनि गेजेराव दासिम सा 40 नखरफोराल' बिटिसि खुंथाइनिफ्राय 5 लाख रांखौ मोननो हादों। आद्रा मुंख्लं नखरफोरा दासिमबो मोननो गोनां रांखौ मोनफुंनो हायाखै होननानै रोखा बुंथियो मागराम बसुमतारिया। नैथि खौराङाव दङ आसामनि सोलोंथाइ बिफाना अनलाइन सोलोंथाइखौ नोजोर होनानै थाखो 9 आरो थाखो 10 नि गोरिब फरायसाफोरनो एन्ड्रइड फन होनो मबाइल कम्पानिफोरजों सावरायगासिनो होनना सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ दिनै खौरां बिजोङाव बुंथिदों। सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा अनलाइन सोलोंथाइ आरो क्लास लानायाव जाहाथे गोरिब फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव जेबो जेंना जायै बादि बेनि सायाव सरकारा थांखि लादों आरो सावरायगासिनो होनना बुंबावो। लोगोसे बिथाङा बुंथिनाय बादिब्ला गाबोन आसाम एसेम्ब्लिनि बाजेट जथुमाव मबाइल बायनाय बाजेटआबो थिसनजानो हागौ होननानै मिथिहोदों। थामथि खौराङाव दङ दिनै जों बर' हारिनिफ्राय गोबां सोलोंनांगौ दं होनना बे बाथ्राखौ रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिधान सभानि गोथार नब्लाङाव बुङो। दिनै बर' हारिया हिन्दु ख्रिस्टियानबाबो हारिमु, राव, थुनलाइ आरो गासैयावबो गोख्रों आरो खौसेथि आरो अरायबो बिदिनो थानो हाथों होनना गिबि मन्थ्रिया बुङो। बिथाङा गुरुदेब कालिचरण ब्रह्मखौ मख'ना बुंबावोदि बर' हारिनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो धोरोमानो बिथांखौ मिथियो होनना। ब्रैथि खौराङाव दङ बिसायख'थि जोबखांनायनि उनाव गोबां हाबा मावनांगौखौ लानानै मावथिफोरजों सालबारि जिल्ला इउपिपिएल दोलोआ सावरायलायनाय लादों। इएम राकेश ब्रह्मआ खौराङाव बुङो दि थांनाय बोसोरफोराव बिटिसि सोरखारा जाख्ल'लांनाय 2600 कौटि रांखौ नायसंनाय हाबाफारिया सोलिगासिनो होनना। गुबुन फारसेथिं ड्राग्सनि बेलायावबो मोनब्रैबो जिल्लाफोराव खुंथाइ गोहोआ मोजाङैनो गोख्रों नोजोर लाखिगासिनो दं। नाथाय खायसेया सोरखारनि हेंथा जानानै पुलिसनि सायाव एनकाउन्टारखौ लानानै नंखाय खोथा बुंसावदों। नाथाय थार खोथाया जाबाय पुलिसनि आखाइनिफ्राय सिलाइखौ सेख'नो नाजानायावसो पुलिसआ गाव रैखाथिनि थाखाय दायनिगिरिखौ आथिङाव गावनो गोनां जादोंमोन। आरोबाव बिटिआर सोरखारा बिटिआरखौ जौगाखांहोनायनि सार्थआव जोबोद नाजानायनि गेजेरजों हाबा मावगासिनो दं होननानैबो इएम राकेश ब्रह्मआ खौराङाव बुंदों। बाथि खौराङाव दङ दिनै बिटिसिनि मावखुलियाव इउपिपिएलजों लोगोसे बिजेपि दोलोनि जिल्ला आफादनि आफादगिरिफोरा मोनसे सावरायमेल जुथुमनाय जायो। बे जुथुमनाय हाबाफारियाव आथिखालनि बिटिआरआव मावफुंजानाय स्किमफोरजों लोगोसे इसिङारि जौगाथायनि खामानिफोरनि सायाव गुवारै सावरायज्लायनाय जायो। सावरायज्लायनाय बुब्लियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बाहागो लायो आरो बिजेपि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफायो। द'थि खौराङाव दङ बारग' एनडिएबिनि सायाव बिटिआरनि इएम राकेश ब्रह्मनि बेरफ्रुसार बिबुंथि। इएम राकेश ब्रह्मआ एनडिएबिनि गोबां सोद्रोमाफोरा बिपिएफनि जानानै रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनो थाखायसो गोबां खोथाफोर बुंगासिनो दं होननानै अजद होयो। बिसायख'थिनि समाव एनडिएबिफोरा बिपिएफनि जानानै गोबां हेफाजाब खालामदोंमोन आरो लोब्बा लाखिदोंमोन, जोंनि समाजखौ गुबुंले खालामनो गोबां नाजादोंमोन होनना खौरां बिजोङाव बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि 100 निबो गोख्रैसिन दावगाबोनानै बिटिआर सरकारा गोरोबथानि दफाखौ मावफुंनो थाम-थुम खामानि मावगासिनो होननानै राकेश ब्रह्मआ बुंथियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, आरो रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना बेल बटमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोनहा सिगां नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।